आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। माब्लाबाबो जिउआव मालायनि थाखाय दामोदै हुगार। मानोना जाय मानसिया नोंनि अननायखौनो बुजियाखै, बे मानसिया नोंनि गाबनायखौलाय मारै बुजिनो? जों जाय मानसिखौ नागारजानो बायो, बे मानसियानो जोंनि गोसोआव दावदाब खालामो। खबरदार लोगो नोंथांमोनाबो मोजां मोनफ्लानो दासान, मानोना नोंसो मोजां मोनफ्लागोन, बे मानसिया मोनफ्लानाय नङा। गावस्रालांगोन जुदि नोंनि जिउआवबो बिदि जाबाथाय, बै मानसिया थांनानै थागोन नोंनि नंखाय अननायखौ गोसोखांना। आंनि बे सुंथाब खन्थाइया एसेयावनो। आरो लोगोफोर, आदै मादै आगै गासैखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै गोजोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना हो। आरोबाव मोनसे खाथां खोथायानो जाहैबाय, नोंसिनि अननायखौ आंनि सायाव देखायनो लुबैदोंब्ला अननानै शेयार खालामना होबानो जाबाय। आं बुजिगोन जे नोंथांमोना आंनि बे सुंथाब खन्थाइखौ खोनासंनानै गोजोनदों होननानै। थेंक इउ।